खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 28 जुलाइ 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ नेशनेल पेरेन्ट्स डे महरै फालिनाय जायो हायुङारि बिमा बिफा साना रंजानायनि सानल' नङा बोसोरफ्रोमबो जुलाइनि 4थि रबिबाराव फालिजानाय बियो बिमा बिफानि अननाय बावसोमनाय आरो गावसोरनि गथ'फोरखौ फेदेरनायाव मेंनो रोङै मावनायनि थाखाय मान होयो बे साना जोंखौ गोसोखांहोयो जे जोंनि इयुन बेसेन आरो आखुखौ महर होनायाव बिमा बिफानि हेफाजाब आरो लामा दिन्थिनाया बेसेबां गोनां बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल ट्री डे वर्ल्ड नेचार कनजारभेशन डे बाफेलो सल्जार्स डे महरै फालिनाय जायो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहेबिलिटेशन सेन्टार जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिहेबिलिटेशन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहेबिलिटेशन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहेबिलिटेशन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन